মানে দৃঢ়ভাৱে ক'ব বিচাৰিছোঁ যে আমাক বড়োলেণ্ড লাগিবই, বড়োলেণ্ড অবিহনে আমাৰ একো নহয়। आरोबाव सेपारेट स्टेट बड'लेण्ड दाबिखौ लानानै दिनैहाय मेल जुथुमनाय जादों बनसुनि आफादगिरि बा बनसुनि टीम, बेजोंनो लोगोसे बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्च आरो लोगोसे एक्स एनडिएफबि आदा बिथांमोन आरो गुबुन गुबुन दैदेनगिरिफोर बेयावहाय जथुमनानै मेल खुंनाय जोङो नुनो मोन्दों आरो गोबां खोथा फोरमायलांदों। नाथायबा खायसेफोरा बेखौ लानानै खायसे कमेन्टफोर नेगेटिभलि कमेन्टफोर होनाय जोङो नुनो मोन्दों। नोंथांमोना भिडिअखौ नायना ला, बिथांमोनाहाय गोख्रोङै मा सावरायखो आरो मा बुंखो गोबां खोथा नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायोब्ला एसेबाबो मिन्थिनानै लानो हागोन। आरो दिनैनि दिनावहाय बड'लेण्ड बियोब्ला एसेबाबो प्लास पइन्ट दंखायो। नोंथांमोना भिडिअखौ नायना ला। गोर्खालेण्ड डिमान्ड कमिटि আৰু বনসু আৰু আমি সহযোগী সংগঠনবোৰ একেলগে আমি উভয় দাবীক আমি সমৰ্থন আগবঢ়াব। গোৰ্খালেণ্ড দাবীটো আমি সমৰ্থন জনাইছোঁ আৰু গোৰ্খাসকলেও আজি তেখেত নেতৃবৰ্গসকলে আমাৰ যিটো বড়োলেণ্ড দাবী, এই বড়োলেণ্ড দাবীক তেখেতসকলেও সমৰ্থন জনাব। আজি এইটো একমতভাৱে আমি আলোচনা কৰিলোঁ আৰু পৰ্যায়ক্ৰমে আমি নেক্সটত আমি বহিম, একেলগে আমি দাৰ্জিলিঙত গৈ আলোচনা কৰিম আকৌ, আৰু কেনেধৰণৰ আমি আন্দোলনটো আগবঢ়াই লৈ যাম সেই বিষয়ে আমি বৃহৎভাৱে আলোচনা কৰিম। আৰু যিকোনো সময়ত ছেপাৰেটলি তেওঁলোকেও যদি আন্দোলন কৰে আমি আমাৰ তৰফৰ পৰা তেখেতসকলৰ মুভমেণ্টক আমি ছাপোৰ্ট কৰিম। আৰু আমিও যদি ছেপাৰেটলি আমি প্ৰগ্ৰাম লওঁ আন্দোলনৰ এই কাৰ্যসূচীবোৰত গোৰ্খালেণ্ড ডিমাণ্ড কমিটি তেখেতসকলৰ নেতৃবৰ্গেও আমাক সমৰ্থন কৰিব। আৰু ইয়াৰ বাহিৰেও আমি কেতিয়াবা আকৌ মানে দিল্লীলৈ গৈ একজোটভাৱে ধৰ্ণা দিব বুলি আমি আজি আলোচনা উপনীত হৈছোঁ। আমি মানে দৃঢ়ভাৱে ক'ব বিচাৰিছোঁ যে আমাক বড়োলেণ্ড লাগিবই, বড়োলেণ্ড অবিহনে আমাৰ একো নহয়। আমাৰ মূল দাবীটো আছিলে আগৰ পৰাই বড়োলেণ্ড ৰাজ্য সৃষ্টি কৰা, আৰু বড়োফা উপেন্দ্ৰ ব্ৰহ্মই এই বড়োলেণ্ড ৰাজ্য সৃষ্টি কৰিবৰ কাৰণে আমাক মানে পথ দেখুৱাইছিলে। আৰু তেখেতে আমাক উৎসাহ অধিকনে যোগাই তেখেতে আমাক মানে বচন দি গৈছিলে যে বড়োলেণ্ড নোহোৱালৈকে আপোনালোকে একগোট হৈ যুঁজিব লাগিব আৰু একগোট হৈ বড়োলেণ্ডৰ কাৰণে সংগ্ৰাম কৰিব লাগিব। তেখেতে আমাক এই মানে উপদেশ আমাক দিছিলে। সেইকাৰণে আমি এই তেখেতৰ উপদেশটো লৈ আজি আমি বড়োলেণ্ডটো যেনে হ'লেও সৃষ্টি কৰিম, এই দৃঢ় ভাগ লৈ আমি আন্দোলন কৰিবৰ কাৰণে আমি আজি একগোট হ'লোঁ। दिनै बर' माहारियारि फरायसा आफाद आरो जोंनि मानगोनां बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि वार्किं प्रेसिडेन्ट सार दावराव दैख्रेब नार्जारि आरो जोंहा दिनै अल बिटिएडि गावबुरा एस'सिएशननि मानगोनां गाहाय नेहाथारि बिरहां मोसाहारि सार आरो बेजों लोगोसे जोंहा दिनै अल बड' सिनियर सिटिजेन्स फरामनि सारमोन आरो एक्स भलन्टियार फर्सनि सारमोन आरो जोंना एक्स एनडिएफबिनि आदामोन आरो जोंनि बनसुनि दैदेनगिरि बिथांमोन जयैनो जोंनि मानगोनां जोंहा गोर्खालेण्डनि सेपारेट स्टेट कोअर्डिनेशन कमिटिनि चिफ कनभेनर जोंनि मानगोनां सन्जय तुलुं आदा बिथाङा दिनै सफैनो हादों। आरो बेनि गेजेराव जोङो फैबाय थानाय समाव जिहेतु गोर्खालेण्ड आरो बड'लेण्डनि समयसानि सायाव जों गुवारैनो सावरायनाय जादों। दा बिनि गेजेरावहाय जोंहा जिहेतु गोर्खालेण्डआ अलरेडि रिसेन्टलि बिथांमोनहा इन्टारल'कुटर मोनबाय आरो बिथांमोनहा जिहेतु आलादा रायजोनि थाखाय प्रसेसआव दङ, अन प्रसेस। दा बिथांमोनहा जोंजों फैनानै गुवारै सावरायफैदों जिहेतु जोंनि स्ट्रेटेजिकेलि गोर्खालेण्ड आरो बड'लेण्डआ जोंहा खाथि खाथि आरो बिथांमोननोबो सापर्ट नांगौ आरो बिथांमोनाबो बड'लेण्डखौ सापर्ट होनो थाखाय बिथांमोना दिनै जोंनि गेजेराव सफैदों। आरो फैबाय थानाय समाव जों जयैनो जों माबोरै पलिसि खालामनानै जों जोंनि आन्दोलनखौ लांनो हागोन, जिहेतु आद्रा थानाय मुंख्लंफोरनि जि सिमां, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि सिमां आरो बर'फोरनि देरसिन सिमां आलादा सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ जों बोरै लांनानै मोगथां महर होनो हागोन, बिनि थाखाय जों गुवारैनो दिनै सावरायनाय जादों। आरो जों फैबाय थानाय समाव जों जयैनो जों जि पलिसि जों खालामनानै बोरै जों गोर्खालेण्ड आरो बड'लेण्डनि गेजेराव इउनाइटेडलि जों थांनो हागोन। आरो बेजों लोगोसे सारा इन्डियानि बेसेबां फिसा फिसा बिग्रा रायजोफोरनि जे स्टेक हल्डार्स लिडार्सफोर दं बिथांमोनजोंबो जों सावरायनायनि गेजेरजों जयैनो जों गभर्नमेन्ट अफ इन्डियाखौ बोरै प्रेसार होनो हागोन बिनि सायाव जों गुवारैनो सावरायनाय जादों। जों बुंनो थाङो दि
जोंहा दिनै जोंनि बिटिसि एरिया जिथु जोंनि प्रप'ज बड'लेण्ड संकष्ट सदिया आरो जिथु दार्जिलिंनि जि प्रप'ज मेप बे दार्जिलिंनिफ्राय लानानै मेची दैनिफ्राय नर्दार्न बेंगल पार्ट डुवार्स एरिया जोंनि संकससिम बिथांमोना सफैयो आरो बिनि गेजेरावनो गोबां जोंनि मेच बड' मानसिफोर ट्राइबेलफ्राबो गोग्लैफायो गथे बे बिथांमोननि जि एरियाया जोंनि प्रप'ज बड'लेण्डजों गोग्लैया हिसाबै नाथाय जोंनिनो मंगलियान फोलेरनि बिथांमोननि जि मोनसे माबायावहाय आलादा रायजो मोनोबा जाहाथे जोंनि मेच बर'फ्राबो मोजां मोनसे हालोदाव फैनो हाथों जिहेतु बिथांमोनाबो सिक्स शिड्युल मोननानै हा हु राजनितिक अधिकारखौ लानो हादों बेवहाय जोङो फुलि बिथांमोनजों गरखालेण्डआव जों सापर्ट दं आरो बिथांमोनाबो 100% बे बड'लेण्ड डिमान्डआव सापर्ट दं बेनि थाखायनो जों फैबाय थानाय जयैनो खौसेयै जों माबोरै स्ट्रेटेजिकेलि जों थांनो हागोन आरो जों बेखौनो बुंनो थादों बिथांमोनाबो बुंबाय थादों दे जोंनि जि चिकेन नेकनि जि एरिया बे स्ट्रेटेजिकलि बिराद इम्पर्टेन्ट मानो होनोब्ला ओरै खोला साइडआवहाय बांलादेश आरो ओरै साहा जे चाइना दं मोननैबो भारतनिनो बिरोधि गतिके अलरेडि जोंनि बड'लेण्ड एरियानि खोलाहा जितु गुबुन माने बाहेरानिफ्राय बांलादेशनिफ्राय गोबां बांलादेशनिफ्राय फैनाय गोबां मानसिफ्रा अलरेडि दखल खालामनानै दं दा बेवहाय अलरेडि बुंनो थाङोब्ला माने बिथांमोननि सिमनायासो बांलादेश जानो हागौ बाट बिथांमोननि मानसिफ्रा बारग'नानै दंखायो खिन्थु प्रटेक्शन होदों जोंनि बे बड'लेण्ड एरियायाल' दा बेयावबो जोङो दिनै आलादा रायजो मोनालासिनो जों बेखौ पावारखौ जों लानो मोनाब्ला हम पावार जों फाइनान्स पावारखौ लानो हायाब्ला आरो बेयाव जों दिनै थागिबि हिसाबै गाबथानो हायाब्ला बे माब्लाबा समावनो जेब्ला दावहा जागोन नङा होमबा इन्डिया एबा बांलादेश एबा चाइनानि एगेन्स्ट इन्डियाव बेवहाय अट'मेटिकलि जों बे चिकेन नेकआ काट अफ जागोन बेखायनो जों बे पलिसिखौ जों गरखालेण्डआबो जिथु चिकेन नेकआवनो गोलैयो जिथु बड'लेण्डआबो चिकेन नेकआवनो गोलैयो बेखौ जों स्ट्रेटेजिकलि गभर्नमेन्ट अफ इन्डियाखौ माबोरै जों इम्पर्टेन्स होनो हागोन आरो माबोरै बेवहाय जोंनि थागिबिफ्रानो बेखौ जोङो भारतनि नेम बादे as per the provision of the Indian Constitution आर्टिकल 2 and 3 आवहाय जों आलादा रायजोखौ मोननो हागोन आरो जोंहा दिनै बेखौ जों सावरायबाय थादों आरो जों स्ट्रेटेजिकलि मा जाहैबाय दि जोंनि जि बड'लेण्ड डिमान्ड प्रप'ज मेपआ जि पार्ट एन्ड पार्सेल बियो जोंनि ब्रिटिशफोरजों सेमि एक्सक्लुडेड एरिया हिसाबै माने बिसोरनि अफिसार्सफ्रासो जोंखौ सामलायोमोन नट डाइरेक्टलि ब्रिटिश गभर्नमेन्टआ दा हल जोंनि पार्ट माखासे पार्टआ आसामनिया जिहेतु 1826 ट्रिटियाव एन्डबोनि उनावहाय बे सामलायजादों नाथाय जोंनि एरियाखौ बिदि सामलायाखैमोन आन्डार भुटानिस कन्ट्रलावनो थानानै बेयो जों इन्डिपेन्डेन्टलि बे ब्रिटिशनि आखाइनिफ्राय जोङो गोजानाव थानानै सामलायजादोंमोन गतिके बे हिसाबै सेमि एक्सक्लुडेड एरिया हिसाबै जे जोङो 1949 आवसो आसाम गभर्नमेन्टआव बे एरियाया हाबफादों 1947 आव नङा बोसोरनैनि उनावसो हाबदों दा जोंहा स्ट्रेटेजिकलि बिराद जोंहा मोननांगौनि अधिकार दंखायो जिहेतु जोंनि एरियाखौ सेफटि आरो सेफगार्डनि थाखाय जोंनि हाफोरखौ रैखाथि होनो थाखाय आरो स्ट्रेटेजिकलि भारतनि गावसिनि इम्पर्टेन्स गोनांनि थाखाय आरो नर्थ इस्टखौ रैखाथि होनांगौनि थाखाय जे गरखालेण्ड आरो बड'लेण्डखौ होनांगौनि बुहुत प्रभिजन दं बेखायनो जों गुवारै जोङो गोबां भारतनि फिसा फिसा रायजो बिग्रा आरो जोंहा गरखालेण्ड जिहेतुनि दैदेनगिरिफोर गरखालेण्ड बिग्रा जों दिनै सावरायनायनि गेजेरजों फैबाय थानाय समाव जयैनो जों मोनसे टेबोलाव जिरायनानै जों पलिसि आरो स्ट्रेटेजि बानायनानै आवगायलांनायनि जि पलिसि बेखौ दिनै जों गुवारै सावरायनाय जादों